खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ JB Boro निउज चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय मोनाबिलिनि मोननैसो खौरां लानानै फैदों। अन्नानै खौरांफोरखौ जोबजासे नायलांदो। हरनि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो 6 सुबुंनि जिउ खहा। थांनाय हरनि सोरांसि सम 3 रिंगासोआव हाबा जानानै टेम्पु गारिजों फैफिनबाय थानाय समावनो गंसे ट्राक गारि आरो टेम्पुनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायदों, जायजों 6 सुबुंफोरा जाथायसालियावनो जिउ खोमानांगौ जादों। बे गिख्रंथाव जाथाया बिहाराव जानो मोन्दों। बिहार रायजोनि बिहारावरा गामियाव लखीसाराय सिकंदरा गाहाय लामायावनो जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय 6 सुबुंफोरनि मुङा फारियै बीरे पासवान, विकास कुमार, विजय कुमार, अमित कुमार आरो माखासे। बिथांमोनहा बिहार रायजोनि मुंगेर जिल्लानि थागिबि होननानै मोनथिहोदों। जाथाय खालामखांनायनि उनाव ट्राक ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखुमालाङो। BPF हान्जानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिसायख'थिनि थाखाय 3 बिजाथिफोरनि मुंखौ पेनेलिस्टआव थिसननानै होनाय जादोंमोन। मुं थिसनजानायनि फारिलाइयाव सेथियावनो दङमोन प्रमिला रानी ब्रह्म, नैथियाव दङ खाम्फा बरगयारी आरो थामथियाव दङ पृथ्वीराज नारायण देब मेस। BPF हान्जानिफ्राय बिथांमोनखौ फैबाय थानाय लकसभा बियाबनि बिसायख'थियाव सायख'नाय जादोंमोन। नाथाय बे समाव सेथि फारिलाइयाव मुं होजानाय बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा रांखावरिनि आंखालाव गोग्लैनांनानै इलेक्शनाव गावखौ देरहानायखौ फोथायनानै लानो हायाखै। थारैनो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय लकसभा बियाबनि इलेक्शनखौ गेलेमारला नामा? भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना फारियै नायलांदो। आंखौ मोजां मोनो, बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो बै आंनि समर्थक आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो, जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा। हाग्रामा महिलारी बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन, बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन, बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों। आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया, गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों। थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों। बेखायनो धन्यबाद, रायजो राजाया एसे भरसा खालामदों, आंनि सायाव भरसा खालामदों। जाथिया किसुमाना भरसा खालामदों। सासे दखना गानग्रा माने BPFनि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों, जाथिनि परिचयखौ होनो हागोन होननानै। बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा, बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधि दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्शन गेलेगोन, बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि। खस्थ' खालामगोन, खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन। गोदोबो सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा इलेक्शन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो। दा दिनै जोंहा BPFआ बहुद माबायाव क्राइसिसाव दं, गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों, जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि। आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा, गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन, जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा, बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो। खारन दा माने ओरैबायदि जाबाय, माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने BPFखौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों। खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय, सानसेयाव बहनैयानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि। दा बिजनेस कमिटियाबो जिहेतु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ, माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला, बेखौ जों नुनो मोनो आरोखि। आरो प्रतिथ' जाथियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जाथिनि सायाव खामानि मावनो, स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय। बेंगलि सेल दाबाय, आदिबासि सेल दाबाय, राजबंसि सेल दाबाय, गुरखा सेल दाबाय। बेबायदि सेलनि गेजेरजोंनो
जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामो। दासिमनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।